हाय फ्रेंड्स आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायलायबाय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों आं माने देखायनो लादों स्वेटार ब्लाउसनि सिगांनि पाट्टा बेखौ माबायदि हेबो बेखौ दिनैनि माने बे भिडिअनि गेजेरजों देखायनो लादों आरोखि फै दा भिडिअखौ सुरु खालामदोनि आरो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोसेनो साबस्क्राइब आरो बेल बटनाव थुना होनो दाबाव दाना फै जों माने भिडिअखौ सुरु खालामनोसै आरोखि खुन्दुंखौ मेसिन खर'आव सोनानै लाबाय दा जोङो गस्लानि फार्स्ट सिगांनि पाट्टा गांनैखौ हेबनो नागिरदों दा हेबनो सुरु आरोखि सुनानै लानोसै जों दा जोङो सिगांनि पाट्टाखौ 9 इन्सि लायो गुवारखौ 9 इन्सि दिखांना लाग्रोबाय आरोखि 9 इन्सि सुखांना बोखोनानै लासिगोन नसे गारना नसे फार्स्ट सुरु खालामनायाव दाना बोनानै होसिगोन बोबाय दाना बेखौ जोङो गाहायखि बोबथानो थाखाय माने हायथाना लागोन आरोखि दाना बोखोजोबना लासिगोन दाना बोखोना लाबाय फार्स्टनि रिपखौ माने जोङो रोजा जानांगौ बेखौ 1 इन्सि बोगोन आरोखि नैबेनिफ्राय जोङो 1 इन्सि बोगोन आरो सयथा जाबाय खोमा 1 इन्सि सुनाय नालाय खेबसे सुनानै 1 इन्सि जानो नांबावगौ एसे एक इन्सि जाखांबाय नालाय जों माने दा डिजाइन बानायसिगोन न'नै गारनानै न'से दिखांसिगोन आरोखि बेबायदिनो बे डिजाइन बानायनाय गेजेराव जोङो भास खालामनो थाखाय माने बेखौ खननानै होनो थाखाय माने माबाबाय आरोखि डिजाइन बानायबाय आरोखि डिजाइनखौ बिदिनो हायखांलांबाय थासिगोन दाना डिजाइन बानायना जोबहैबाय आरोखि बेबायदि न'नैनि उनाव न'से दिखांनांगौ दे दाना जोङो बोखोना होसिगोन डाबल दाबनाय जायो नालाय माने एसे गोरा जायो आरोखि डिजाइन बानायनायनि उनाव गिबि होबाथाय दा जोङो नै डिजाइना बेबायदि जाबाय बिनिफ्राय नैसिम 1 इन्सि आरो नैबे डिजाइननिफ्राय गोजौथिं 1 इन्सि बोनानै जों बेखौ खनना होसिगोन आरोखि दाना गोजौथिं 1 इन्सि जादों जायाखै सुनानै नायनोसै 1 इन्सि जाबाय दाना बेखौ जोङो खनना होसिगोन आरोखि खननो लागैखौ बख'ना लानांगौ बेखौ बख'नानै दिरुंखौ बोना होसिगोन आरोखि बे दिरुंखौ एसे बोनांगौ नैबे दिरुं गोलाव गोलाव जाना थानायखौ माने एसे बोनानै होनांगौ आरोखि बेखौ दाना बोखांबाय नालाय दिरुंखौ बोबाय नालाय एसे बोस्मायना होनांगौ मानो होनोब्ला गोराद्राय जाबाथाय दिगदार जागोन बे दा जोङो नैबेयाव ओरै सोना होसिगोन आरोखि जिं जिङाव सोनानै लाग्रोबाय जिं जिङाव सोना लाना बेखौबो नसे गारना नसे बारना नसेयाव माने सोबोबाय थासिगोन आरोखि बेफोरबायदि न'नै नसे गारना नसेयाव माने सोबोबाय थासिगोन आरो बिदि दाना सोबोनाया जोब्बाय बेयाव सोजाबना होदो मोनसे सोखांनायनि उनाव बेखौ बोखांना होसिगोन आरोखि नैबेयाव गाहायखि बोखथिंनायनि थाखाय लहाखौ सोनानै होसिगोन बेनिफ्राय बोखोना होसिगोन आरोखि एसे बोखोना हो खेबसेनिखौ जासिगोन दाना बोना होसिगोन जों गोजौखि फास नालाय एसे गोरा जायो बिदि जाबनायाव दा गोरा जानाय जायो नालाय जायो बोनानै माने सिगांनि पाट्टाखौ फारसे साइडजों बारायो एसे खम मासिगोन दा जोङो माबायदि बारायो बेखौ देखायसिगोन आरोखि नैबे जिङाव फारसे साइडजोंल' माने बारायग्रोयो आरो नैयाव माने सिगांनि पाट्टाखौ फारसेल' बारायो दा बियो आगसि साइडजों बारायदों आरो न'नैखौ थिखांनानै माने न'नै बारायना होयो आरोखि बिदिनो हायखांना खाथिनियाव सोना होसिगोन आरो नैबेबो ओरै फारसेनिखौ हायखांनानै बेयाव माने खाथिनि न'आव सोना होसिगोन आरोखि
बे खाथिनियाव सोना होसिगोन दाना बोना होसिगोन बे आगसि साइडनि को माने ओरै पाट्टा बारायलांबाय थासिगोन बियो बेयाव माने 9 इन्सि दङ बेनिफ्राय बेसिम आरो नै बियो गोजौआ माने 9 इन्सि जानांगौ 9 इन्सि जानायजों बे बाराय थांनानै न'नै बाराय थांनाय बेनिफ्राय नैबेसिम 11 इन्सि जाहैनायजों जों माने फाफ्लिखौ दानायसिगोन आरो 34 साइजनि ब्लाउस नालाय बेखौ जोङो 9 इन्सि गुवार लाबाय आरोखि 9 इन्सि 36 बा 10 इन्सि लागोन जों 34 नालाय 9 इन्सि लाबाय दा बिदिनो बोलांबाय थासिगोन जोङो बोलांबाय थासिगोन बेबायदिनो बोलांबाय थासिगोन जेब्लासिम गोजौआ बेनिफ्राय 9 इन्सि जाहैनायजों नैबे गुवारा 11 इन्सि जाहैजासे जों बोबाय थासिगोन जों सुबाय बिसोर लोगो हमनानै 9 इन्सि जाबाय आरो नैबेनिफ्राय 9 इन्सि बेनिफ्राय बेसिम 9 इन्सि दाना नैबेनिफ्राय आरो गुवारा 11 इन्सि जाबाय नालाय जोङो दा माने आफाखंनि थाखाय दानसिगोन आरोखि आफाखंनि थाखाय दानसिगोन गांसे ब्लाउसनि पाट्टाया बेसेबां जखा जानांगौ बियो बेनिफ्राय 9 इन्सि नैबेनिफ्राय नैबेसिम 11 इन्सि आरो नैबेनिफ्राय गिबि लानाया 9 इन्सि जायो बियो गोलाव जानायजों बियो बाराय फैनानै नैबेनिफ्राय नैबेसिम 11 इन्सि दा जोङो फाफ्लिनि थाखाय आफाखंनि थाखाय दानसिगोन आरोखि जों माने आफाखंनि दाननायाव सात खननै माने 14 बार आरो 8 खनसे दानो आरोखि दा गिबियावनो जोङो 7 साननानै लाबाय 7 नखर नैबेसिम माने नैबे दिखांनाय 8 जायो आरो बेनिफ्राय बेसिम माने 7 नखर जोङो दिखांना लाबाय आरोखि बेलेगाव माने बोख्रेबलाङैनि थाखाय थुखांना दोनथ'यो बेखौ माने फार्स्ट सोलोंनायाव बारा रोङा नालाय बेयाव माने थुखांना दोननांगौ जायो आरो मानो होनबा बोख्रेबलाङैनि थाखाय जेसेबांनो गुरैयै थागोन माने एसेबांनो मोजां जायो जइन खालामनायाव बेफोरबायदि दानलांसिगोन आरोखि माने न'सेनिखौ बख'नानै गुबुन न'सेयाव सोनानै होयो न'सेनिफ्राय बख'नानै गुबुन न'सेयाव सोना होयो माने दाननाया दोंनै बोना होसिगोन जेरै जिखौ आगर एरखांबा दायो बेबायदिनो बेखौबो माने दोंनै दागारना होसिगोन आरोखि दोंनै दाना आरो 7 सानना लाबावसिगोन जोङो माने बोख्रेबलाङैनि थाखाय बेखौ बेलेगाव थुखांना दोनथ'गोन आरो दान्दिसे समनि थाखाय फारनै पाट्टाखौबो बिदिनो दाननांगौ जायो माने दा बियो गुबुन फारसेनि नालाय बे फारसेखि दानबाय आरो नेक्स्ट गुबुन फारसेनि पाट्टाखौ बानायोब्ला बै फारसेखि आगदा फारसेखि दाननांगोन आरोखि माने नैबे फारसेखि दाननांगोन बै फारसेखिनो नैबे आगदा फारसेखिनो बारायलांनांगोन आरोखि दानखांबा बे हायखांना दोननायखौ हगारना होनांगौ नङाबा बोखाजागोन आरोखि दा जोङो लास्ट दाननाय 8खौ दानबाय जोङो दा एबार 8खौ दिखांना लाबाय माने 8 बार दाननायखौ 7 खननैखौ जोङो माने दानखांखाबाय दा जोङो 8खौ दानबाय आरोखि बेखौ ओरैनो हायखांना दोनथ'दों माने बोख्रेबलाङैनि थाखाय बानायनायाव जाहाथे मोजां जालांनायनि थाखाय आरोखि जोबहैबाय आफाखंनि दाननाया जोब्बाय दाना जोङो दोंनै बोना होसिगोन आरोखि आरो दाना जोङो माने आफाखंनिया दाननाय जाबाय दाना नैबे फारसेजों जोङो सिगांनि गोदनायाव ओरै माने सिगांथिंनि गोदनानि थाखाय बेखौ दानसिगोन आरोखि दोंनै खमायहोसिगोन जोङो
दोंनै दानलाय दोंनै बोलाय बोना होसिगोन आरोखि जेब्लासिम नैबे गेजेराव 5 इन्सि थाहैया 5 इन्सि जाहैयागौ मानि जों बेखौ बेबायदिनो दोंनै दानबोबाय थासिगोन आरोखि। पास इन्सि जाथ'वाखै दानबावनांगोन आरो माने गोदान सोलोंग्राफोरा नायै हरनो इजि जानायनि थाखाय सर' जानायनि थाखाय माने जोङो भिडिअखौ एसे लासै बानायनाय जादों। मानो होनोब्ला नायनानै बानायनो एसे गोब्राब जायो नालाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बानायनो गोसो बिसोरो बानायनो हागोन आरोखि सोलोंनो हागोन। माने गस्ला ब्लाउसखौ माबायदि हेबो दा जोङो सिगांनि पाट्टाखौ खिन्थाबाय दङ 5 इन्सि जाबाय। दाना जोङो बोलांबाय थासिगोन गोजौजों नैबेयो माने सिगांनि थाखाय माने सिगांनि ब्लाउसनि जोंनि बिखायाव थानो थाखाय माने बियो ओरै दानबाय आरोखि। ओमफ्राय नैबे आफाखङाव थागोन दा बेखौ जोङो फाफ्लिनि गोजौखौ बोसिगोन। दाना 34 साइजनि ब्लाउस नालाय जोङो आखाइनि गोजौखौ 10 इन्सि बोसिगोन आरोखि। दाना जों माने नैबे आफाखं दाननायनिफ्राय सुयो आरोखि ओरै फाफ्लिया बेसेबां गोजौ जानांगौ बे फाफ्लि आफाखं दाननायनिफ्राय जोङो गोजौजों दानलांगोन 10 इन्सि जानांगौ नालाय नांगौखौ दासो 9 इन्सि जाहां दा माने जोङो बोबावनांगोन आरोखि। फाफ्लिनि आफाखंनिफ्राय गोजौ 10 इन्सि फिथाखौ एसे गुरै होबाना जाबायानो आरोखि दोंनैबो नांबावदो 10 इन्सि। दाना जोङो फोजोबसिगोन आरोखि माने दानबोसिगोन। बोख्रेबैनि थाखाय माने गुबुनाव जोङो सोफाना दोनो आरोखि जायाखै। माबायदि दानो मोजाङै नायना लाबानो जाबाय लोगोफोर। भिडिअ नायनानै जुदि गस्ला हेबनो गोसो दङ न'सेनिफ्राय दिखांनानै न'सेयाव सोनानै माने खुन्दुंखौ मेरायना बोना होयो। बेनिफ्राय माने बेबायदिनो दानबोगासिनो दं आरोखि। दानै फैनानै जोबफैबाय माने सिगांनि पाट्टानि दाननाया जोब्बाय आरोखि। माने सिगांनि पाट्टाखौ माबायदि हेबो माबायदि दानो बेखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों देखायबाय आरो माने दाना सिगांनि पाट्टाया जाबाय माने नैबेयो आगसि फारसेनि नैबे आगदा फारसेनि आगसि फारसेजों नै ओरै आगसिनिखौ ओरैजाय दानो आरो नैबेयो माने सिगांनि बिखानि आरोखि। ओमफ्राय नैबेयो आगसि साइडनिया नैबे साइडजों दानबाय ओमफ्राय नैबेयाव बिखानि थाखायसो दानबाय नैबे फाफ्लिनि थाखाय गोजौआ आरो नैबे आरोखि। बेयाव गोबां हेबनो गोनां दंबावो सिगांनि पाट्टाखौ जों माने देखायबाय आरोखि। नैबेयाव जोङो बगलेस सुनो थाखाय नैबे आफाखंनि दाननाय नैबे बगलेस सुनो थाखाय जोङो नैबेयाव आरो भास खालामना बेबायदिनो भास खालामना बेयाव बोनो हागोन आरोखि। दा जोङो बोनायनि सुरु बेखौ बगलेस सुनो थाखाय माने जोङो बेखौ भास खालामनो नागिरदों। दा बेखौ बेसे इन्सि लाखो माने 10.5 नैबे जिङाव जेरैबायदि डाबल खनना होदों बेयावबो माने बगलेसनि थाखाय जोङो डाबल खालामना होगोन। 1निफ्राय 10.5 इन्सि लानानै जों बोनाबाय सोबोबाय थासिगोन। दाना न'फ्रोमबो सोनांगौ जायो बेयाव मानो होनोब्ला न'से गालांब्लाथाय बेयाव गुदुं जागोन नालाय न'फ्रोमबो सोनांगौ जायो आरोखि। दा सोयै फैनानै सोनाया जोब्बाय। दाना जोङो माने बोनानै होसिगोन आरोखि। बेखौ सोनाया जोब्बाय नालाय जोङो माने बोना गाहायखि बोबदिंना थानो थाखाय बेखौ हायथानानै होनांगौ जायो। मानो होनोब्ला माने बोनायाव खुन्दुङा गोजौआव बारलानानै थालाङा बिनि थाखाय बेखौ जों हायथाना होनांगौ जायो आरोखि। आरो नैबेयो हायथानायखौ गिलिर गाहायखि बोना लाखिनो थाखाय माने बेखौ होयो आरोखि। बगलेसनि थाखाय बोनाय बेखौबो 1 इन्सि लागोन 1 इन्सि सुनसिगोन जोङो दा माने बेखौबो बगलेसनि थाखाय 1 इन्सि लानांगौ जायो 1 इन्सि जाबाय। दाना जोङो दाना माने डिजाइन बानायसिगोन। भास खालामनो थाखाय माने डिजाइन बानायो डिजाइन बानायना होसिगोन। दा न'नि गारनानै न'से दिखांना गुबुन न'सेयाव सोनानै होगोन। डाबल जाबनाय जायो नालाय माने नांथायो डिजाइन बानायबाथायसो। दाना सुसिगोन जों गोजौनियाबो 1 इन्सि जानांगोन 1 इन्सि जाबाय। दाना जों खनना होसिगोन आरोखि बेखौ बख'नानै देखे माने न'से गारना न'से बेखौ बिदिनो सोबोनांगौ जायो आरोखि। दाना सोनाया जोब्बाय दोंसे बोनानै दानना होसिगोन आरोखि। बेखौ बोखोजोबना होनानै माने
जोबना होनानै दाना दोंसे बोनानै दानना होसिगोन आरोखि एसे नांथायो डाबल जायो नालाय बेखौ बोनानै होसिगोन दाना बेखौ दानलांबाय थासिगोन बिदिनो सिगांनि पाट्टा हेबनायाव जेरै दानदों बे फोजोबनाय बायदिनो बेखौ माने फोजोबलांसिगोन आरोखि दाना दाननाया जोबहैबाय आरोखि जोबहैबाय माने बगलेसनि थाखाय नैबेयो माने जोबहैबाय आरोखि दाना जोब्बाय मोननै पाट्टायाबो माने कमप्लिट जाबाय नैबे बगले सुनायनि थाखाय नैबेयो माने आफाखौ ओमफ्राय नैबे फाफ्लि नैबेयो माने ओरै गोदनानै जासिगोन आरो माने नैबेयो ओरै मोननैजों सुनानै बेखौ सा खालामबाय आरो जासिनिया ओरै बे माने सिगांनि पाट्टा माने बिदौ गासैखौबो गस्ला गांसे कमप्लिट खालामनो थाखाय माने बिदौआ अभार गोलाव जायो बिनि थाखायनो जों माने सिगांनि पाट्टाखौ मोनसे बिदौ आरो नेक्स्ट बिदौनि गेजेरजों माने उननि बिखुंखौ माबायदि बानायो बेखौ जोङो बानायना देखायगोन आरो लोगोसेनो आखाइखौ माबायदि बानायो बेफोरखौ कमप्लिटलि उलनि ब्लाउसखौ माबायदि बानायो नेक्स्ट बिदौनि गेजेरजों बानायनाय जागोन आरोखि जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं